बेखौहाय बुङो जाहैबाय औवा दानखावग्रा मेचिन, आर्टिफिशियेल मेचिन। बेखौ बोरै सोनांगौ खावब्रै आरो बेयो आरामसे थुब्ला थांसिगोन आरो आरामसे थांसिगोन, नै गावलांसिगोन। औवा मेचिन नारना होनांगौ बरिया। बेखौ खावब्रै खालामनानै लाग्रोनांगौ, खावब्रै खालामनानै लादो, ओमफ्राय नै बेवहाय मेचिनावहाय सोफैदो आरो खावब्रै, ओरै गोजौ मोननै गाहायाव मोननै, ओमफ्राय होदोल' नारदो, ओरैहाय नारना होनांगौ, नारना होदो। जेबो बोलो नाङा आरो गोरलैनि बरिया जायो। हाबाय नै होदो बरिया आलु फुलि। औ बास हेबहैनोल' नांसिगौ आरो आरामसे हेबहैदोल' बरिया। खुनु गेदेर गोरलैनि माबा गैया आरो बेवहाय समान जायो आरो। औ बेनो आरो नै औवा मेचिन, औवा सिनखावग्रा मेचिन। खुनु थावबो नाङा, पेट्रलबो नाङा, केरासिनबो नाङा, जास्ट खुन्थियाल' दोननांगौ आरो। बेनो जाहैबाय बोलोबो नांखाया, दैनाल' होनांगौ, हारसिंनो खारखायो। साखा गोनांथां माथांनो जेन साखा दं बायदि खारखायो आरो हारसिंनो। औवा मेचिन बरिया। बस एक बार तुमको देखने को तरसूं, मानो ना कहना मेरा।